खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब दिनै आं दङ नैबे खावसि बाजार ओनसोलनि गोजोनपुरि गामियाव दा नैबे गोजोनपुरि गामियाव बावैसो साननिफ्राय बेबायदि सरकारि दैनि टेंकिजों बा पाब्लिक हेल्थ डिपार्टमेन्टनि दैनि टेंकिजों गामिनि रायजो राजाफोरनि थाखाय लोंनाय दैखौ रानबाय थानो गोनां जादों बोथोरनि दुंखावनाया बांदों दा बेबायदि माखासे जोंनि नैबे हालामनि दैमा दैसाफोरा रानलांनायजों लोगोसे लोंनाय दै दैखरनि बा टिपकलनि दंखलनि थाराफामनि दैफोरा गासिबो रानलांजोबनायाव बे ओनसोलनि गोबां गामिफोरा रानखावजोबनायनि जाहोनाव बेबायदि दैनि आंखालजों भुगिना थानांगौ जादों दा बेनि गेजेराव आङो नैबे गामिनि सुबुंफोरनिफ्राय मिथिनानै लागोन नोंथांमोना नैबेबायदि गारिजों रानलायनाय दैखौ लोंनो गोनां जादों बेबायदिया आगोलनि बोसोराव जादोंना जायाखैमोन आगोल गैयामोन देग्लाय जादों बावैसो सान सिगां बा साननैसो सिगाङावहाय नोंथांमोननि नैबे ओनसोलावहाय सरकारनिफ्राय बरिं बसायनानै होफैनायनि खोथाखौ जों मिथिना मोनो बरिं होफैसेयावबो जे बेबायदि माने गारिजों लाबोनाय दैखौ लोंनो गोनां जादों जाहोना मानि थाखाय बरिंनि दैखौ जों दासिमबो मोनलोङाखै माने बरिंआव दै गदोंना गवाखै गदोंबाबो गवाखै सरकारानो दाबो मोजांखौ बानायनो होआखै माथा मारिना होआखै दा बे दा लाखियो बेनो जोंनि मोसौ बेनो मानसि बेनो ओंखाम बेनो ओंख्रिनि दै दा बे समाव आं गोजोनपुरि गामिनि सासे नैबे गामिनि सुबुंनिफ्राय मिथिना लागोन नोंथांमोना नैबेबायदि गारिजों लाबोलायनाय दैखौ लोंनो गोनां जादों जाहोना मा जाहोना माने जेराव जे गोजोनपुरि जोंनि गामि जे एलेखा जोंना दैनि थाखाय बहुत प्रब्लेम आरो जोङो बोसोरफ्रोमबो जोङो बिदिनो हाबा जानानै थायो दिनै दैयाथ' आरो बिराद खारनबाव दिनै सिगाङावथ' रावबो अनसायाखै देग्लायनि बोसोराव जेरोखम दैनि अबस्थायाबो खाराब बे खाराबनि गेजेरावनो सोरबा जोंखौ रायजो राजाखौ अनसुंथाया बेसेबां मोजां दै होफैदों बेखौ जों साबायखर बावो दा साननैसो सिगाङावहाय सरकारनिफ्राय बरिं बसायना होफैनाय जादों नोंथांमोननि गोजोनपुरि ओनसोलावहाय दा बेबायदि बरिं बसायनायनि उनावबो नोंथांमोना नैबेबायदि गारिजों लाबोनाय दैखौसो लोंनो गोनां जादों जाहोना मानि थाखाय जाहोना माने ओरैबायदि जादों सार माने जे जोंनि बरिंखौ जोंना 60 घर दङ 60 घरनि गेजेराव 30 घर मेडेलाव खुरनांगौमोन दिनै दैखौ जों मोनलोङाखै आरो दिनै बे दैखौनो जों लोंनांगौ बायद' फैदों जेरोखोम जे गारि लाबोदों बे दैखौसो जों लोंनांगौ गोनां फैदों आरो दिनैहाय बेहाय जुदि 5 जन न'खरबानि गेजेराव जुदि बे बरिंखौ खुरनांगौबा 40टा घरनि सुबुंफ्रा मा दै लोंगोन मा मोनलोंगोन दिनै आङो बेखौ एसे आंनि गोरबोआव आङो एसे साननाय फैदों थारमाने आङो रावखौबो बखिया दा आं सानदोंमोन माने मेडेलाव 30 गेजेराव जेनेबा ओरैबो मोनहाय माने बरिंखौ होनांगौमोन आं बेखौनो आंनि गोसोजों आं बरायदों आंनि साननायाव आरो दा बे सरकारनिफ्राय जिथु बरिं बसायदों नोंथांमोननि सुबिदा बायदि बा खाबु बायदि जायाखै होनना नोंथाङा सानो औ बेखौनो आङो आंनि खाबुआव बेनो आरो माखासे जोंनि रायजो राजायाबो बेखौनो आङो दुखु मोननायखौ नुहरदों जे माखासे जेनेबा 60-70 बा 60 घरानो जाहैबाय 30 जनानो जेनेबा गाज्रि मोननाय थाबाय माखासे साबायाल' दै लोंनांगौबा माखासेया बेनाव 40थायानो जुदि बेखौ दावखोनानै दै लायनांगौबा बेसेबांसो गोजान जायो बे जानथाया जाहैबाय 1 किल'मिटारासो जाखागोन आरोखि जेनेबा 60 घरनिफ्राय नोङो 5 घर बा 45 घर जागोन 45 बा नोङो बिदिनो मिटारा बिदिनो जाहैगोन आरोखि 1 किल'मिटारानो जागोन आरोखि दा नोंथांमोना दिनै बेबायदि गारिजों दै रानना फैबाय थादों बे दैखौहाय नोंथांमोना सानबेसेनि थाखाय जमा खालामनानै लाखियो थारमाने बे दैखौथ' जोङो साननै सानथामल'थ' जों लाखिनो हाया थारमाने जोंहा जे नोंथांमोना जेखौ होफैदों सानसेनि थाखाय होफैदों सानसेयाव जोङो लाखिदों बर्थन दङ बेनि गेजेरजों जोंहा मोसौ मैसो दङ दा बेवहाय बेखौनो मोसौनोबो दौवो जोङो गिदिर थानो गथ' गथायखौबो बिदिनो उफाय गैया नोङो दुगैनांगौ बायद' फैयो दिनै ओंखायनो खावलायो जाय बिथांमोना बेखौ दिनै अनसुंथाइ होफैदों माने आङो बेखौ खावलायहरो जाहाथे रिलिफ जेनेबा दिनै फैबाय गाबोनबो होफैनांगोन बेखौ आङो गुरै खावलायहरनाय जायो बिथांमोनहा जाहाथे जोंनि जे थासारिखौ मोजाङै मोजां जोंनि अनसुंथाइखौनो आङो आसा खालामो बेफोरबायदिनो फैबाय थाथों आं बेखौनो गुरै खावलायनाय साननाय जायो आरो समनि रादाब नायगिरि नोंथांमोना नुनो मोनबाय नैबे गोजोनपुरि गामिनि रायजो राजाफोरा सोरखारनिफ्राय बरिं मोनदोंमोनब्लाबो बे बरिं मोननायाव गोजोननाय गैया मानो होनना बुङोब्ला बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला नैबे गोजोनपुरि गामियाव 60टा न'खर दङ बे 60टा न'खरनिनो ओरै 30 गेजेरावहाय गायसनजानायखौ लुबैदोंमोन नाथाय 1 किल'मिटारसो गोजान जानथायावहाय ओरै साहा खर'आव गायसननो होनना बिथांमोननि गामिनि रायजोफोरा बुंदों आरो नैबेबायदि दैखौ बिथांमोना सानफ्रोमबो होफैजानायखौ लुबैदों
समनि रादाब नायगिरि नोंथांमोना नुनो मोन्दों दा नै बेबायदि सोरखारि गारिजों दै आजावनाय नुथाय दा बेबायदि दैखौहाय बे गामिनि रायजोफोराबो लोङो लोगोसेनो आं केमेरा पार्सनखौ दिन्थिनो थाखाय खावलायगोन नै बिथांमोननि गामिनि रायजोफोरा जिब जुनार बा मोसौ मैसोनो नै बेबायदि प्लास्टिक बनानै बे लोंनाय दैखौनो नै बिसोरनोबो बेबायदि दौनाय जायो दा केमेरा पार्सनखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों जोबोर आंखाल दुंखावनायजों लोगोसे गासै दैमा दैसाफोरा रानलांनायावहाय दैनि आंखाल नुजाथिनायाव न'खरनि फिसिनाय जिब जुनार मोसौ मैसो बोरमा गासैनिबो थाखाय बे आंखाला नुजाथिदों दा बे समाव केमेरा पार्सनखौ दिन्थिनो खावलायबाय ओरैहाय नैबे गारिया थांगासिनो दङ गामियावहाय न'खर न'खर बेबायदि लामायावहाय जा दङ बाल्थिं दैहु बा दोक्सि ड्राम गासैयावबो दै जमा खालामना दोननो थाखाय गामिनि रायजोफ्रा बेबायदि लामायाव नेनानै थानायखौ जों नुनो मोनो हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन